मोदोजि आगै फैबाय जोंहा नै लाइक डान थेंक इउ वेलकाम वेलकाम फार्स्ट ट्रेन हमनानै फैनायनि थाखाय मा ओंख्रि जानानै फैखो हाउ आर इउ नो आइ एम फाइन फंबाय नोंहालाय मारै दं दामानि नोंनि भिडिअखौ नुथाराखैलै आगै आङो नोंनि भिडिअखौ नुथाराखैनो नायनोनो गैया बावनानै थादों नोंनि भिडिअखौहाय आरो नटिफिकेसनबो हाबफैयाखै दामानि भिडिअआहाय मुरफंबाय 3K कमप्लिट खालामबाय नै भिडिअआ होगासिनो 12 दिन जाखांबायसो माथो होयैयाबो ओइ गैयाबोनो दसेनि थाखाय नेट गैलाना हाय मेम गाबोन सर्ट फिल्म फैगोन दे नेनानै थाबाय दे ओमफ्राय आंनि ब्लुखौसो खावनानै लांनो मोनबाय नोंहा आंनि ब्लु औ नेटानो गैयाहाय आं दसेनि थाखायल' फैदों दिनै नेटानो जोब्बाय सानाव फेसबुकाव माबा फिल्म नायै नायै आया रं नांजोबबाय 66निफ्राय 99सिम सोर सोर दं कमेन्ट खालामलाय जोंहा माथो जेरावबो रं फोनांजोबखो दा बियो जेरावबो माथो रं फोनांजोबखो नोङो गोदाव सोरावलै बे मानसिया आंलाय माला लांखोनो वाच टाइमा बेसेबां जाखो आब' दासो 1500 जानो नागिरदों आगै रावबो आंनि भिडिअखौ फुलखौनो नाया बोरै 4500 बानायनो हाबावनोहाय मधु आगै माबा थारिखा दंबा खिथाहरदो दे 15 माबा थाब 4000 बानायनो हानाय थारिखा दंबा नोंनाथ' मन' जाबायना आगै मन' जाबायना मधुआ बुमि ब्लग नाइस भेरि नाइस थेंक इउ जागोन दे लासैनो मामा जिअ सिमा हरथार खरि आपडेट खालामनायावनो सिमानो थैबायब्रा न' सिम देखायबाय मधु आगै ओमफ्राय बेखौ मा खालामनांगौथाय नंगौमैना आरोना ओमफ्राय बेनि नेटखौसो आसा खालामदोंमोन आं हनै सिमानो थैनानै होबाय सुइस अफ आरोना ओमफ्राय जेबो मा होनो न'सिमसो देखायबाय डाइरेक्ट मारै बिदि जाखोथाय दासो फन रायज्लायदों बेजोंनो दासो अनमोन ओमफ्राय बोरै बिदि जाखोथाय हथार खरि है सोबावगौमोन आङो बाल आपडेट खालामदोंमोन माबा मबाइलनिफ्राय आपडेट फैनानैहाय विकास बर' हेलो हेलो वेलकम विकास बर' मेरे एलबी में आपको स्वागत है क्या सब्जी खा के आया है विकास बर' जी बोलो सिमखौनो बख'ना सोफिनबायबो फुगारनानैबो सोफिनबाय जेबो जाया ओमफ्राय मा जाखोथाय आपडेट खालामनायानो हारसिङैनो सुइच अफ जाबाय गाबोन सर्ट फिल्म फैगोन लोगोफोर नेनानै थागोन दे मोगथां फैदों जोंहा हेल' आब' हेल' वेलकाम वेलकाम टिक बनाया था क्या टिक बनाया था समझ में नहीं आया मुझे टिक बनाया था जिअ सिममोन सिमानो लावबाय मा ओंख्रि जाखो आब' सबाय बिफा एवनाय आपडेट जाखांबाय औ आपडेट जाबाय ओमफ्राय आपडेट जाबायबो सुइच अफ जाबायबो ओमफ्राय आपडेट जाखांबाथ' सुइच अफ जानानै अन जायोना सुइच अफ जानानै अन जाबायबो जेबो जायाफिनासै न' सिमसो देखायबाय जिअ'आ एयारटेलल' जाबाय थैबाय सिमानो गैला ओमफ्राय
बोसोरसेनि रिसार्ज दंमोन 2 GB 2.5 GB मान्थलि माबा दैलि बोसोरसेनि सोनानै लानायमोन अक्ट'बर ना नभेम्बराव होयोमोन बेखौबा मोनफिनगोन ना मोनफिनला जारला जारला जायो मेम कमेन्ट हराबा साबै कमेन्ट हराबा साबै मा होनदों एमसना हाय एमसना वेलकाम आयु मा जाबावगोन बे बेनोथन गाबोन गारि भारा मोनो ना मायोमोन गारि भाराया बंग जासिगोन बेना गाबोन गारि भारा नोङो मोनाफ्राव फन फैखायो मायो दा मबाइला सुइस अफ बालाय सोर फन हरबावनो बेनावलाय जारला जा लाव मामा जाखायो जोंनियावहाय बिदिनो जेमार नों मा होनदों अमा बेदर बा अमा सब्जी हम लोग का भी आज अमा बेदर था सुबह को अमा क्या है ये बिबू है ना बोरी बिबूखौबा मा होनो बोरी मतलब क्या बोलते इसको काला काला ब्लैक अमा बेदर खाया है हम लोग आज बे नाम्बारानो गोदानसिम बख'फिन औ बे नाम्बारखौनो गोदानसिम बख'गोन ओमफ्राय आं मिथिनाय बायदिबालाय नेट पेकफ्रा रिसार्जफोरा थाफिननांगौ ना मधु आगै हिसाबावहाय थाफिनो ना रिसार्जफोराहाय नोंखौ होनदों मेम गाबोन सर्ट फिल्मखौ नायनानै कमेन्ट हरबा साबैदों कमेन्ट हरखायोना नायबा ओमफ्राय एखमबा कमेन्ट हरा दै आङो नायनानै सिरि फैयो दे मानोना इमान बिजियाव थायो एखमबा माने हगारनानै ओंखाम ओंख्रि संबाय थायो आरोखि ना आङो ओंखाम संग्रा बन्द' खालामबो इथिमा नोंनि नङामोन आफामोननिसोमोन आं लाबोनानै दोनफैबाय आं मिथिया एमसना खदै गबायनो ब्लेक अमाखौ दुखु मोनबाय दुखु मोननानै मा जाबावनो नेट पेकआ थायोना ओमफ्राय मानो मेसेज फैखो आंनाव सोरबा रिसार्ज हरबाय नै आंनाव 25 थाखानि फुकन नेट पेकसो हरबाय होमबालाय आं 12थासिम थागोन दिनै बोटी बनाया था हाँ बोटी बनाया था औ 2 GB आं 1 GB नों 1 GB गाबोन हरथारनांगोन मेम अके सिन्था मत कीजिए दुखु मोना मा जाबावब्रा जाथारनायखौलाय नोंथ' खालामाखैना मबाइलासो खालामदों आपडेट दोनै गाबोन खालामबानो जाबायमोन नोङो दोनै गोजा ओंखारखाबाय थायोना आपडेट खालामनायानो नोंना जाबाय सिमखौहाय आं मुलि बानायसै नों रागा जोंनायखौ आं नोंनि सिम रागा जोंनायखौ आं मुलि बानायना हरसै नोङो बाव बिसिनायाव उन्दुदो रागा जोंनानैसो उन्दुदो बिसिनायाव आं सियाराव जिरायना थानोसै लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय मेरे को कौन लाइक नहीं किया है लाइक कीजिए रे थोड़ा प्यारा सा लाइक दे दो छोटा छोटा रबारबा मानो गाबोन मा बार आं सोना हरदों सोना हराखारा दालै सना होनलायबावसो माला सोस्लाबखो नोङो फालथु बबेजों माजों सोआ नोंलाय आगोल मालानि बिदिसोना नोङो आब'आ नुजानांगौ थाबसिनोहाय हनै मधुजिया गैया होमबा होनदों थाबसिनोनो रिसार्जआ थायोनो बे नाम्बारखौनो बख'फिननांगौनो खिन्थु होमबा थाबसिनो बे नाम्बारखौनो बुंनांखागौ आब'आ नुजानांगौ आं दिनै नुजाथ'ला आगै
दिनै मानि दानो बाबुआ गाबलायगोन दा मोनायाव बोरैबाबा आपडेट जायोबा बोरैबाबा ब्लं फैफिननोबो हागौ बियो आपडेट जाजोबाखैलाय खोमा सुइस अफ जानानै आपडेट जादोंलाय खोमा ना मुदु दा फैफिननोबो हागौ बोरैबाबा रिसेट खालामबाबो आपडेट जागासिनो दं बियो सिम नाम्बारा जाम्बा आंनिसो दाय जाबावबायलै मुदु नै आंलाय माबा खालामदों आङो दाखालि मा खालामनानै दोनदों मिथिबायना माने बेनियाव बेस्थ' मोनोबा आंनियाव फन फैनाय सुइस अफ बा बिदि खालामनानै दोनदोंब्रा मुदु ओमफ्राय दाना मा खालामखो बियो मा होनो बन्द' खालामनानै दोनबाय आरोना आं सिरि सिरि खोमादोंमोन आरोना आंबोथ' सालाकखा नालाय मबाइलाव एसे ओमफ्राय दाना बोरै मिन्थिखो थारमाने सासे मानसि फन हरदों ओमफ्राय गावहा दानहरदों बेस्थ'खाय दानहरनाय लोगो लोगो आंनाव फैबायना फना बे दानहरनाय लोगो लोगो आंनि नाम्बारा बोरै नोंनाव फैखो जाबाय आरो आं फरवार्ड खालामना लादोंना दाना बेखौ सोलायनानै लाजोबबाय बियो दिनै खामानियाव होबायमोन ना जाम्बा बोरमा फान्था दिनै नोंना सुइसअफमोन नोंनि भारा फैनाया आंनाव गासिबो फैजोबबायमोन मोनबायमोन नों रायज्लायनो नाङा खोमानानै साइदान थेंक इउ मिनि हरबाय नै दिनै खामानि होबायमोन ना मुदु आंनि सिखाव खामानि मावनाया नङा होमबा सोलायनानै लाबावबाय बियो सोरबा सिख्ला हरो खोमा मुदु आंबो बिदिनो सन्देह खालामनानै खालामदोंमोन आरोना सोरबाफोर सिख्लाफोर हरोबा फन नाङाबा बिजि मोनोबा आंनाव फैनायनि होननानै खालामना लादोंमोन आङो सन्देहजोंहाय हनै बोरै मोनथिखो खि जानाया डिलिट खालामना लाबावबाय बोरैबा मोनथिनो माबानानैहाय मोनथिथाराखैमोन सानब्रै बिदिनो मास मोनसे जालायलायबायमोन आरो मोनथियाखैमोन बिदि आं खालामना लानायखौ बे खि जानाय सानसेखालि न'आव थानायाव सासे मानसि फन हरनायाव गेम गेलेनायाव दानहरनायाव आंनाव फैनायाव आंनाव दानहरनाय लोगो लोगो आंनियाव गाबफैबाय नालाय ओमफ्राय आंनि मबाइलाबो गावनि खाथियाव दंमोन नालाय बेयावनो मिन्थिबाय नङाबाथ' मिन्थिथाराखैमोन दा फाग्लाखा आपडेट जादों बियो दा अन जाफिनबा हामगौ दा मोनाफ्रावलाय नों होनबानो जागोन नामा अखा हादोंना हायाखै अमित अखा हादोंना हायाखै 9513 ओइ आंखौ दहाय सासे मानसिया उल्लु बानायबायलै सापर्ट खालामनो होननानै 10थाजोंहाय हरलायलायबाय आङो माबाया मा नामलाय जाख्रेब बड' अफिसियेल ना मामोनथाय जाख्रुब ओमफ्राय गैया नै दाबो हरफिना आं आनसापर्ट खालामफिनजोबखागोन बेखौ आपेल ब्लक 77 हाय वेलकाम आपेल ब्लक वेलकाम मेरे एलबिन में सिमानो थांबाय थांथों लाइक नहीं किया तो थैंक यू दीदी लाइक नहीं किया तो लाइक कीजिए और मेरे को सपोर्ट नहीं किया तो सब्सक्राइब कीजिए मेरे को ओ आपका चैनल नहीं है हामदों थगायजादोंनो हामदों थगायजादों होनदों किया सिमा आंनि नामाव सिमा नों मा समाव बानायमोनलाय बे सिमखौ आंनि नामाव सोगोन आंनि सिमखौ नों लानायालाय फार्स्ट जिउआव आं बानायनायमोन ना बियो नों लानानै आं बानायना बालाबो बानायना होआ माबा नांगौ आंनोबो बदला मा चेन्ज खालामनो बदला कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है अगर तेरे को ये सिम चाहिए तो मेरे को रिचार्ज कुछ सके देना पड़ेगा 1 ईयर का वो भी
डे पर डे 2 GB का, ठीक है। नहीं तो मैं भी नहीं करने वाली, ठीक है। खुद जाके करो, जाओ। क्या सब्जी खाया है आज दीदी? आज हमारा सब्जी है सबाय बिमाखौबा मा होनो दानाबा, हारसानिबा हिन्दीनिबा नेहागै सबाय बिमाखौ मा होनो हिन्दीनि? थैखाबायहाय, मा होनना खोन्थानांगौ जाखो दानाबा? हमारा सब्जी नहीं है होननायसो जानोसै दिनै। हमारा सब्जी नहीं है होननायसो जाबाय। दे मा ओंख्रि होननांगौ जाखो दानाबा सबाय बिमाखौबा? र' आब' आं भिडिअफोरखौ वाच खालामना होनि। दे दे आगै दे। सब्जी सबाय बिफा होनो सब्जिया लंबा लंबा है, व्हाइट कलर का। ग्रीन कलर का भी होता है, लंबा लंबा छोटा छोटा उंगली की तरह। क्या बोलता है इसको बा? हाय एन की सब्जी खाई आसिलेबानो। सरि आब' कल खालामदोंमोन। जेबो नङा दे। सान्टु ब्लग हाय मा ओंख्रि जाखो आब'? सबाय बिमा एवनाय आगै, बेखौनो मिनिदां नै सबाय बिमाखौ हिन्दीनिबा मा होनो? ओमफ्राय रोहित को हेलो हेलो वेलकम रोहित, मेरे एलबी में आपको भी स्वागत है। क्या सब्जी खा के आया है रोहित को? सबाय बिफा होनो, सबाय बिफा होनना बुजिबा ना। ओमफ्राय आन खालामफिनदो दार्लिं, जोंना बिदिखौ मा होनो? आन खालामफिनगोन आं हरागौ मानि नेनानै। ओमफ्राय रोहित हाय हाय रोहित हाय, क्या बोला? 777 ने क्या लंबा लंबा है रे? ओ माय गॉड, सब्जी का ही नाम लंबा लंबा है। इसको हारसा में बुटबुटी बोलता है क्या? बुटबुटी ना क्या बोलता है? हाँ बुटबुटी बोलता है। हिंदी में क्या बोलता है मुझे नहीं पता। आरबी ब्लग हाय आब' सनान, हाय आगै, फै आगै आंनि एलबियाव फै। मा ओंख्रि जानानै फैखो आगै? बांग्ला में इसको बुटबुटी बोलता है, हिंदी में वह क्या बोलता है मुझे नहीं पता, क्योंकि मैं हिंदी अच्छी तरह से नहीं आती है। ये उंगली की तरह लंबा लंबा होता है रे, बहुत लंबा लंबा होता है। इसे क्या मुझे नहीं पता है इसको क्या बोलते हैं। हमारे बोरो में सबाय बिमा बोलता है। आइ आब' सनानो आंहा दिनैसो जेबो नङा आगै दे। रनजित ने भी स्माइल क्या मतलब स्माइल तो नहीं बोलेगा इसको, हंसी दिया है मेरे को, क्योंकि मुझे नहीं आता है रे। क्या बोलता है, क्या बोलूं? थैहाबना दंमोन आं। मा जायामोन आगै? मा जानानै थैहाबा? मा जानानै फैयाखै आंनि एलबियावलाय मा जानायमोन? लेसारि होनो नामा? दाबो थिग जायाखै। मा जायामोन आगै खोन्थाहरदो? आपेल आजि दालि मास फ्राय। कोई बात नहीं है, रहने दो इसको। मामा एनमुसारि, माबा एनमुसारलायनो नेहा आगै हनै ओंख्रि सोंदोंमोन आपेला, ओमफ्राय मा होनो मा ओंख्रि होनो सबाय बिमा एवनायखौबा मारै होनो हिन्दीनिबा? लाम्बा लाम्बा फिंगार की तरह होनबाय आङो, बुजिया, मिनिनांसिगोन। ओंख्रि जाथ'वाखैनो। की खबर तुम्हारा पेल? रो दे, दे जागोन दे। लाइक नहीं दिया तो लाइक कीजिए, सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कीजिए प्लीज़, मेरे चैनल को सपोर्ट कीजिए प्लीज़। और वीडियो वगैरह भी अच्छा लगे तो देख लेना, नहीं अच्छा लगे तो मैं क्या कर सकती हूँ।
अनुपमा आ गया है। अनुपमा वांट नमस्कार नमस्कार। वेलकम मेरी एलबी में। कैसे है सिस्टर? लाइक डन, थैंक यू। लंबा लेसारी और लेसारी बोलता है क्या मगतां? मुझे को नहीं आता है। लोमजादोंमोन, लोमजादोंमोननो। गौरव नजरी आ गया है हमारे बीच में, बोला है हाय हेलो हाय हाय, बोला है हाय हाय गौरव नजरी, वेलकम। क्या सब्जी खा के आया है गौरव नजरी? कैसे है? न्यू कम विद 8 आईडी से। अनुपमा के पास 8 आईडी है। किसी को फ्रेंड चाहिए तो बोल देना, फ्रेंड हो जाइए। एप्पल ब्लॉक 777 ने बोला एन जी नेहा जी, एन जी हमारा बहुत अच्छी है। हाँ मतलब बहुत आशी है। हाँ परपीनी पाते में। बस आप कहाँ से हो मंजुली दीदी जी? मैं आसाम से हूँ, आसाम कोकराझार डिस्ट्रिक्ट से हूँ। एप्पल ब्लॉग मेरे को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कीजिए प्लीज़। मैं भी, आपका चैनल है तो बताओ, मैं भी सब्सक्राइब करूँगी आपको, ठीक है? ओ विदा लेखा है आप। ओ विदा लेखा है आप। क्या विदा लेखा? अनुपमा कष्ट कष्ट खबर। ओके बोला है गौरव। मछली के साथ मीठा बंगाल है अब हमारा सब्जी। ठीक है ठीक है, अच्छा है। हेलो आब' मा खबर? खबरा बिदिनोसै आगै। मिउजिक प्रडाक्सन नोंलाय मारै दङ आगै? अमित इन्टारटेनमेन्ट फैबाय। माबा फैबायलायनो दंखायो। ओंखाम जाबाय नामा डार्लिं सना? ओंखाम जाखांबाय, जाखांनानै एसे इलबि लाइभ फैदों नै। ओमफ्राय अमित मोगतां जी कम विद से। मोगतांगा चैनल नहीं है अनुपमा जी सिस्टर। होली मोली गाइस, आई एम बोरो मेरे रेंज को चोरी करके लेके गया था, इसलिए रख रही हूँ मैं अभी। ज्वाइन मी। अनुपमा के साथ कौन कौन फ्रेंड नहीं है तो फ्रेंड हो जाइए, एक दूसरे के साथ जुड़ जाइए। मासिरिलै मासिरि नुदोंलै, दावराव दावसि जाबाय दं नै। लाइक डान, थेंक इउ। मा बारलाबगासे जाबाय नामा? ओहो दासो फैखादों। न्यू कामै रायदिसे मजा आबसना। निजुरिका नार्जारि डान, लाइक डान, थेंक इउ निजुरिका नार्जारि। आंनि चेनेलाव गोदानबा आंखौ साबस्क्राइब खालामना होदो सना। आंबो नोंखौ साबस्क्राइब खालामना होगोन। नोंहा चेनेलानो गैया माथो। साबस्क्राइब खालामना होदो निजुरिका नायासै नामा? गास नेटआ गल गल गुमायगासिनो, बिदिखायनो रागा जोंखारो आङो। से बहुत दूर
बोलते हम लिखा है बोडोलैंड। बोडोलैंड ना क्या लिखा है 77? अब लाइक होबाय दे गुड नाइट। गिनाया लाबावलायदों लाबाय आंखौ सना बुंलायदो थेंक इउ एना सनाफ्रान नोंनि नामा बेयो फै होनदों ग्लु हो नांगौबा जानोसै दे दिया निजेरिका सना नोंनि सेंग्रा सिख्ला सानदों नोंसोरो सेंग्रासो आंबो सिरियै फैना दंबाय जोबबाय। हेल' गावदां सना मा ओंख्रि जानाय? सबाय बिमा बिफा एवनायसो। क्या दो लाइसेंस भी गया आपका आधार कार्ड पेन कार्ड चेनेल दंना गैया जाखो निजुरिका मा सोलाय बियो जोंहानि फंबाय एनारसो एनार प्रडाक्सन मिउजिकसोथ' बियो बे नाम्बारफोरखौ ना गुगोल ड्राइभआव सोनानै दोनजोब मिथिबाय मिंख' दानालाय मानो मोनदों नोंलाय मोगथां नोंगुमैना सिमा थैजाबाय साल्ला मिंखना नोंगुमै मिंखना मोजां मोनथारदां ओमफ्राय आंखौसो रायबावो सोनो लोगो नांगौ बे लिंकआव फै थोर सोर मेसेज हरो फेसबुकफ्रावबो निजुरिका हा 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 हानो हेल' मा खबरनो पुर्निमा बिरु नार्जारि आगै वेलकाम आंनि एलबियाव फार्स्ट टाइम फैनायनि थाखाय आगै गोजोननाय थाबाय आगै नोंनिसिम आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय मा ओंख्रि जानानै फैखो आगै आरो खबर सबर मारै दङ बर्थमान न'आव फिसाइफोरजों नांलायदोंना नांलायाखै होनदोलाय बाल न'आव फिसाइफोरजों नांलायदोंना नांलायाखै होनदो मारै दङ आरे ना हाबा जादोंना जायाखै बाल ओ हमको प्यार हो गया था आपको मेरे को प्यार हो गया था अरे प्रोफाइल पिक्चर में तो देखो प्यार का लाइक है कि नहीं प्रोफाइल पिक्चर में इतना बड़ा बड़ा लाइसेंस का जो क्या बोलते आधार कार्ड का जो लिंक है लिंक देके रखा है उधर प्रोफाइल पिक्चर में मंगलसूत्र का लिंक सिंदूर का लिंक देके रखा है मोजाङानो दं मोजाङानो थानांगौ आगै दे SMS खौनो गारबोजोब्बाय सयथिबो फाग्लियानो आयु नंगौ नामा आंबो सिरियै फैना दं होनलासो हरदों नोङि ओमफ्राय आंखौसो रायबावबाय आरो हरा गारानो लोगो जानो गोसो गैया नामा लोगो जानोबा गोसो दंना गैया धनन्जय हाय आब' मा खबर आरो मा ओंख्रि जाखो ओंख्रिया जाहैबाय जोंनिया दिनै मामासो सबाय बिमाजों बिफाजों एवनाय आरोना जेबो गैया दहाय साननि दंमोन आरो दहाय सानाव गोगोम जाखावदों ओंखायनो मोनायाव सबाय बिमाल' एवबाय नोंहालाय मा नाम सोलायनानै फैलायखो दि बसुमतारी फैलायबाय आरो नोंहा खि गोराना आंखौबो सोरबा साब खालामनानै होदोलै अननानैनो दि बसुमतारी चेनेल गोदान नाम लानानै फैलायबाय आरो बेहा गोदान खुलिबाय आरो गोसो जाबानो खुलियो गोसो जाबानो सोलायो होननायनि जानोसै आरो नोंहा आं हाबा जायबोरा गथ' दं आंनाबो अबेनि जाखो पुर्निमा आगैया रावबो नाया नामानो गोदान चेनेलसोलै एक्सनो नहीं देखा था इसलिए पूछ रहा था आप कहाँ से हो आपेल जी बताओ
मतलब मेरे हिंदी को समझ में नहीं आएगा। नोंनि ईयरफनाव फाय गाड़ी में कौन जाएगा? अभी रात हो चुका है, मैं नहीं जाएगा, नहीं। नो, किसी को प्यार नहीं करना चाहिए खुद से ज्यादा, ठीक है? सानैजों थौ थांनोबा आं गियो हारसिङै थाङा आं एफा गोजान। नोंनि बे न' सिङाव थानानै नाहरनाया जायो नामा? आंहा दिनै बालाबारिनि दैमाया बोहैगासिनो बोरै हमथानो खोन्थाद'। आंहा दिनै बालाबारिनि दैमाया बोहैगासिनो बोरै हमथानो खिथाद'। नोंना माबा लों, मा होनो बे थिंथालानिफ्राय ओंखारनाय दैखौ लों। मुलिया बेनो, थिनथालानि ओंखारनाय दैया बेखौहाय, दैमानि मुलिया बेखौहाय। औ हासुनो ओंखारबाय बे। आं धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिलाफोथारनिसो आब' आं। आयु गोजानथार माथो। नों बबेनि आब'? आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि पुर्निमा आगै। क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो गसाइगाव दंदेर'। हम जम्मू कश्मीर का है दीदी, कितना एप्पल खाएगा आप दीदी? मिल जाएगा तो हिसाब नहीं है, जितना मिलेगा इतना खाएगा। और फ्री मिलने से भी लेके आके और बाजार में बेच देगा हम लोग। मामुनी आ गया है। मामुनी हाय, वेलकम मामुनी, मेरी एलबी में आपको भी स्वागत है। मामुनी बसुमतारी, लाइक नहीं किया तो लाइक कीजिए सिस्टर प्लीज। और कैसा है खबर सबर बताओ। पूर्णिमा होनदों सोरांसाया मा होनदों? हे आंनि हादानसो माथो पुर्निमायालाय। मामुनि लाइक डान आब', थेंक इउ लाइक देने के लिए मामुनि बसुमतारी दी। आंनि कमेन्ट फरायबावा। क्या कमेंट किया था? ये डिलीट वाला कमेंट। मैया और बाहाय मंजलि एक्स लानायखाय दुखु मोनना बेखौसो खुलिबायलां सना। आं रावजोंबो सिनाखि जाला। एक्स सना नॉट टेंशन, ऐसे बात को टेंशन लेता है कोई? बोलने दो, कौन बोलेगा? बोलने दो, बोलने वाले को बोलने दो। नीरा नार्जारी, नीरा नार्जारी मेरा भाई है। एनआर, थैंक यू नीरा नार्जारी। बाय दे एक्सना, क्या कर? अरे लाइफ में रहो, लाइफ में क्यों जाना है तुमको? सपोर्ट ले लो। हेलो, ये निहा कहा भाग के जाता है, फिर से आता है, हेलो बोलता है। एक जगह में नहीं रह सकती क्या निहा? अबेयाव दोनदोंब्रा बेलाय इयारफनखौलाय? थोस, अबाव दोनदों, अबाव लांफैनो थिनदों? मा बुस्थु जाखो बेलाय? नों बबेनि सोरांसा? नों बबेनिनो? हेल' लोगो खालामदो दे लोगोफोर, मामुनिजों लोगो जानो। नुरालाय आगै लोगो खालामदो। नों नुरा? सोर नुरा दङ दा?
निरासो नों निरा सापर्ट दिसो 953 रानिं नों नङाबा सोंबावनो आगै सना फंबाय लोखि आंनि आब' लाइक दान थेंक इउ निकिता लाइक दान एक्सना आंखौ साब खालामबाय कर दिया मैंने हमको बाजार में बेचेगा आपको माय गॉड शर्म नहीं आती बाजार में बेचेगा हमको ऐसा बोल हम आया है गाड़ी में ईयरफोन लेने के लिए ना जाने किधर पर रखा है कौन से कोने में नुदों मामानिहा नोंगुमैया ओरैबायदि सालाक फैसा बेंक न'आव लांबावा गारियाव गालाङो फैसाखौ लाखियोना आङो गारियाव गालांलायबावो ओरैबायदि सालाक आरोखि ना ख्रि ख्रि सालाक मोनदांलायनाय सालाक फैसा बेखौ गारियाव गालांलायबावो Xin tặng đây rồi. हाय मामुनी आपको नीरा ने बुलाया है निदा इस भी चला गया नीरा लागा उना मोसाफैबायना जोंनाजों सार अफिसियेल सनाया उल्टा पुल्टा मोसाखाबाय आरोना बडिफोरालाय खांग्रांलाय थलार सिबलायनो दिनै कुलिना साब्लाबाय दिनैनो आन जाबाय मा बुंबावनो सना बेयो जाहैबाय मानसिसो खालामदों दे आंनिया 61 जाबायमोन दहाय 63 ना 62 ना 63 जाबायमोन ओमफ्राय दाना मा जाखो खनसेनो खबायना 49 आव थांफैफिनदों मिथिबायना दुखु जाना मा मोनबावब्रा बे बसुमतारी लोगो जादोनो लाइक दान मोनफिनोलै मामुनि सिन्था खालामनाङा होगोन र' नोंनोबोनो अके निरा गैसना होनदों दिपसारखौ मैजों सापर्ट मी होनदों मोगथां जा सियालखाना सियालखा बिराद सालाक बेगखौहाय गारियावसो गारबोलायबावो फैसाखौ खावजानो लाजानो गिनानै आंखौहाय नै लाखागोन मोनबोखाबाय लानोसै नै नोंखौ सोर बे माव गारबोनो थिना बांसिन लागोन आं दिनै माबायाव गारियाव गारबोनायनि फाइन दं दालाय लायाखै नामा मा दालाय लायाखै नामा माया फैसाया लानो नागिरदों नै नायदां बेसेबां दं दाबा लादो आब' 1000सो लानोसै र' फैसाखौ मा खालामजोबनायलै नोङो आयु दिनावनो जि फैसा बाहायोलै बियो सयथि गावहा लाखुमायो दां गुमैनि फैसाखौ आङो मा होनो बेनियाव 2000 3000 थायोबा बेनो 1000 दोननानै आं बाद बाखिखौ लाजोबो अनलि थानो हानांगौ बिनि बेगाव 1000 ओमफ्राय 100 एक्सट्रा दंबा 100 मोनगोन आरो 50 दंबा 50 मोनगोन बिनि बाराया लाखिजोबगोन आं गुमै गोदान चेनेल आंनि होनदों सोरबाफोर दंबा लोगो खालामलायदो दे होनदो पुर्निमाया ओमफ्राय दि लोगो जादों होनदों हायेन हाय लाइक दान बाजे थेंक इउ हायेन वेलकाम मेरे एलबिमायानि के लिए गुड नाइट आब' दे गुड नाइट निकिता दसेबाबो नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ पुर्निमा निराखौ खबर निरा मा खबर होनदों पुर्निमा निरा मा खबरनो बिबि होनदों आयै बैनाय मा मोनसेल' दङरा होनदों आंबो साबस्क्राइबा मानोबा सानसे खमायनानै सासे बाङो मानो बिदिनो खागै बुंनानै लाब गैया आरोना होनदों मोजां दे मामुनि होनदों मानो गाबखौ निहा सना दे दिनैसो खुलिदों गुमै होनदों मोसाहारि एलबि मा जानाय होनदों
एलबीया मा जानाय ने मामुनि जी दान करो ना पक्का रिटर्न दे दूंगा जों ओ आपिल का भी चैनल है इसलिए सब्सक्राइब है मैं भी सब्सक्राइब करूंगा आपको देखो मैंने सब्सक्राइब कीजिए जब भी वीडियो डालेगा मेरे पास नोटिफिकेशन आएगा ऑल करके रखा है मैंने किधर भाग गया है आंबो गाबखो आनो गाबखो आब'एम एनसो दा आं मिनिनो फैयाखै गाबनोसो मानो गाबनो लुगैयो एन सना प्लिज सापर्ट मी होनदों नै जेएलनि चेनेल गोदान दि बसुमतारिया नेहा बाना दोनबाय हायेन हाय सिस्टार अनसुमै बि ब्लग हाय सिस्टार हाय वेलकाम अन हायेन थेंक इउ निरा इउ होनना मिनिबाय नै ओइ फाग्लि पुर्निमानो ब्लु होसाय आं साबसक्राइब खालामनि पुर्निमायानो दंना गैला पुर्निमा बिरु लोगो खालामदो होनदों ओमफ्राय हायेन अन थेंक इउ एनजी हाखौ भी सपोर्ट करो ना हमको भी सपोर्ट करो आपेल को नेहा ओइ मामुनि आं एनार्सो होगोन र' होनदों आं गिफ्ट होना नुबाय गैलासो एलबियानो गिफ्ट होना नायबाय गैलामोननो र' सोरखौ हरनो थिनोमोनलाय सोरनो ब्लु हरनो थिनोमोनलाय बोरो पुर्निमा र' मेसेज हराखै बा निरुसो जाबावबाय नोंना नामा होनदों बे सापर आइडि खोमा आरो मा होनदों रावबो लोगो जाया मालाय आंजों एक्सना बाय थांबाय आं बेनो जागोन मामुनि होनदों हा तो आप नहीं देखा क्या मेरा चैनल को नहीं देखा तो नहीं देखा खालामाबा नै सौबाय नै खालामगोन दे बैनाय आं मामनि अलसो होनदों दे बैनाय गोरानजों आंखौबो खालामहरदो दे गोदानजों होनदों गोदानजों दि बसुमतारी आगै आंजों लोगो जा होनदों ओमफ्राय लोगो गैयाबा रिटार्न खालामदों नेहाया मिनिबावबाय निरा दे सापर्ट खालामदो आंखौबो होनदों हायेन आदाजों लोगोखा लाइभआवबो थांखायो आं होनदों जोंहा मामाया मामुनिया आं दिनै बारा कमेन्ट हरा दे मनजुलि सना बादों नायबाय थागोननो नेहाया मानो नेहा सना मा जादों खोन्थाहरलाय दांनो नोंनि दुखुफोरखौ सौस्रांहैनानै बुस्रांहैनानै लांदां खालामहैगोन आं ओमफ्राय जोंहा मा होनदों अफिसियेल फार्स्ट गिफ्ट जोंसोर अफिसियेल फार्स्ट हरनायखौ मोनदोंना होनदों मनज ब्र मा हगारबाय थादों नोंलाय हा मा बेस्थ' मा ख्लुंगासिनो दं मा हगारबाय थादों मानो नाङा हां दं आंहा मेगन साजोब्बाय नोंसोरनि अनलायनायखौ आब'नो माबा फेसबुकाव ख्लं हरगासिनो दं मामुनि आगै बेखौ रायदां मा हगारगासिनो इयो मा टेनसनबा फेसबुकाव हगारनानै सोरबा नाम्बार मिथिनाय दं फेसबुकाव मानो खिथाहरखो सोर दं मा दरखार दं सोंहरनो आं खोन्थाखाबायना मोनो होननानै आरो सोरनाव सोंनांगौ दंबावो नोंहालाय फेसबुकाव कमेन्ट गेलेनो लुगैनानैनो बेबायदि खालामदों नोङो ना गाबोननिफ्राय आंबो गेलेनोसै फेसबुकाव होमबालाय फोरोंदोंसो ना नोङो आंखौ मा गेले मिथिखायो आङो सोर बादो होदों माने मिथिखायो आङो मिथिखायो आङो नोंखौहाय होदोंसो होनदोंना हमको जाना है मंजुली दीदी जय हिंद आ गया हमको ओके बाय बाय गुड नाइट
नै SMS खालामदोंमोन आब'। माइनावपेटसो SMS खालामदोंमोन आब'। आयु पुर्निमा आब'आ जा गाजा गाजा बुङो माथो जा मिनि मिनि उदै बिगुर सालाय औ नोंगौ बेखौ मानजिदां हनै 2टा बाजियावसो डिउटि दं। गावनि सिम थैदों आरोखि ना सिम थैनायखौ फेसबुकाव हगारबाय आरोना बेखौ मा होनबावनो फुल स्टप कमा दारि जाबाय बेयो मा हगारदों लाबोसाय नायनां आंनियाव ओंखायनोसो क्लं फैदोंमोन नाया आङो दरखार गैया मा हगारो हगार गुमैयाबो सिरि सिरि आब' थाल लाखा मोजाङैनो मा सोंहरनो सोरनाव सोंहरखो मा होनहरदों नोंसोरबोलाय होनना रावबायसो हनै एरना हरबावदोंसो होनबावबाय हनै नोंसोरखौहाय खिया जाग्रा हो गया रे आपको दीदी क्या जगरा हो गया रे दीदी तुम्हारी जीजू है ना जीजू एकदम बेकार का पालतू है ये खुद को क्या समझता है ये चला एक दिन इसको छोड़ के भाग के जाएगा ना किसी और के साथ ये मिलेगा ये क्या चीज था तभी समझ में आएगा उसके दिल को सुकून मिलेगा इसको तो भागने में मजा है उसको नया मिलेगा ना इसलिए साला मैं नहीं भागूंगा मेरा 2 बच्चा है छोटा छोटा मैं नहीं भागूंगा ये भागो जाओ किसकी साथ जाना है तो जाओ इयारफन होबासो सिरि जासिगोन इयारफन होबानो मानोना नों जै कमेन्टल' गेलेनाय नुथों आं मेसेजल' गेलेनाय नुथों मबाइला बायजोबगोन नोंना दिनैहाय मा दम गैया माबिनि दादागिरि नङा मन' सापर्ट खालामदो गुमै बेखौ फोरोंखांबाय लागाव नांलायबायसो नांगौ सिस्टारनो मानजिदां गुमैखौ र' थोरसि मानजिग्राजोंहाय मानजिखानांगौ दानि हौवाफोरखौ फ्रियागै लागाव मानजिखा माथो खोथा मानिया जादों बिदि खोथा मानियावनोथ' दा हिनजावफ्रा गारै गारै खारगासिनो दङ हिनजावफोरनिल' दाय नुयो ओमफ्राय मालाय फेसबुकआव हनै माबा हगारबाय दं हाय प्रिया दैमारि नों स्टार मेकाराव फै सल' खननोसै सोरखौ होनखोबाल आदा मायाव नायो आदा मायाव नायो आं जेबो थाल जोमाखैमोन आं आदा हायेन हायेन होनदों प्रिया आंखौ सिनायलाया होनदों आरो हायेना आंनि भिडिअबो नाया होनदों गुमैखौ र' मालाबा थांनानै दारियावनो हमनानै मोसागोन आंनो नंगुमैया प्रिया आंखौ सापर्ट खालामलायाखै होनदों हायेन सिनायलायाखैथ' सोरमोनबा नों होनदों स्टार मेकाराव 1000 आइडि दंमोन आंहानो प्रिया हायेन र' आंनिखौ भिडिअखौ नायना फैनिनो थोरसि मानजिनाय बायदि नामा सिस्टार मानजिखानांगौ बे बेखार कमेन्ट पस्ट होनानै बयबो सिख्लाफ्रा हरनोसै ना बायदिसिना ओमफ्राय बेखौ रिप्लाइ खालामगासिनो आरोखि बियो खयथासिम रिप्लाइ होयो बेखौ नेबाय थागोन आं दिनै नायथारगोन र' दुगा जादों नोङो नेटआ अफ खालामसै नै हटस्पट आंनिफ्रायसो लादोंना नोङो दिनैल' सानसे नङा अफ खालामबानो फेसबुक नायो ना मा नायो नायगोन आं गाबोन दिन दङना गाबोन दिन दंखा आं होनदों नामा गाबोन दिन गैया होनदों नामा मा दरखार दं फेसबुकआव बिदि हगारनो नोंहालाय आंलाय लागोन आंलाय मा दाय मावदों हायाबा फैख्रबगोन प्रिया नों आंखौ सिनाया नामा होनदों माय गड मस्ता है क्या दीदी लगे दिसुं
हिटलारसो होनो गुमै मेंख' आंजोंसो SMS गेलेयो आब' सनालाय नों दानोनो नोंहा बानस हरबावदोंसो नुगुमैखौ मोगथां नोंबो बिदि नामा मा जानांगौ नोंनोबो बानस हरबावदोंसो नोङो प्रियंका नार्जारि लाइक डान थेंक इउ एनार आगै 954 थेंक इउ आगै सना न्यू काम ऑन हूँ थेंक यू ऑन रहने के लिए हायेन रो रही है मानो गाबखो हायेन आगै अनुपमा ब्लॉग हाय राजू बसुमतारी 2 मिनट में 200 सब्सक्राइबर ओ माय गॉड मंजलि आगै सुनाओ मा होनबावनो आरोना हरां गावबागाव लों रागासो फोजोंदोंलाय नोङो आंखौ आं हरा नोंनो रावनोबो मुलि मुला सोर मा लोङो हानना लों हायेन जी नमस्कार बोला है हाय हायेन ब्रो मा खबर निउ काम रे बाबा जाय नोंजों मेसेज गेलेगासिनो दं कमेन्ट गेलेगासिनो दं बिसोरखौ थोन अनुपमा स्टार करो 10K सात आंखौलाय मा सारि हरगोनथ' राजु मोजां होनदों अनुपमा अल है रे बाबा होनदों आं मा होनदों आदा हायेन मा गिफ्ट हरनायमोन आं मिन्थियासै माने मोनबा आइडिजों नोंखौ सापर्ट खालामदोंनो सोरनाव सोंहर रोंलाय सोर घन्टानाव फाल्थु मा सिखोम जाखो सोरनाव सोंहरदों नोङो हायेन ब्र सम गैयालै ब्र होनदों राजु सापर्ट खालामदो दे आंखौबो होनदों सार 5 हरदों फुल वास खालामना 5 बायदिजों हरदोंनो नेहाया गाबहरबाय नै नेहा मानो गाबबाय थाखो हायेन आं नोंनि भिडिअखौ दासो नायना सापर्ट खालामबाय नोंबो खालामदो सापर्ट फ्रेन्ड है दुगा जादोंना नोङो एक दुइ तिन आब' एन बेयावनो फैफिनबाय ने होनदों आब' एन बेयावनो फैफिनबाय ने होनदों नेहा गोसो गैया दिनै जकिं खालामनो मानोबा मा जालायखो सनायालाय जोंहालाय होद हरबाय दानथां होगोन आं नेना नाया बेफोरलाय राजु सापर्ट आइडि थाया बुंदो नै आंनियाव अन नै नाय नोङो नोंनियावसो जायाखै मा दं खालामलायखो आनैसो सापर्ट खालामहर दे आं बेग हेलौ फैबाय नै अनसुमै अके मोनो आंनो गस्ला ओमफ्राय सोर सोना होआमोनलाय हायेन ब्र सापर्ट आइडिया थायोथ' होनदों थाखायोना एनआर स्टार मेकाराव अनलाइन दं नामा होनदों संतोष कुमार हाय मिस इंडिया कहा कि मिस इंडिया हो श्रीमोटिका इंडिया है एन सनाखौ नायलाय आइखौनो मानोबा मिनिबा मोख्रा हासुदै गदों एन सनाखौ नायलाय आइखौबो मानोबा मोख्रा हासुदै गदों आयु फिथाइ सामथाइ हरबायहाय आंनो एनारा जानो आर्मी लाइक थैंक यू लाइक देने के लिए मंजिला हंस रही है थैंक यू मेरे एलबी में स्वागत है मंजिला जी टेस्ट लाइक दीदी थैंक यू लाइक देने के लिए किसी के साथ फ्रेंड करना है तो बोलिए फ्रेंड कीजिए सर
बुंदों सापर्ट आइडिया थाया होनना मिन्थिया आं होनदों थायो आं खालामनायाबो दंजोबो बयखौबो जायखौ खालामदों दंजोबो गासिबो राजु थाया बुंनायसो दासो 10ता चेक खालामदोंमोन आं जाय बुंदों होनदों एनआर प्रडाक्सन मिउजिक सना मा ओंख्रि जानाय सन्तोष डिकाइट डाकाइट यही है कि तुम शादी दिखाई नहीं दिया है दिखाई यही है कि तुम शादीशुदा हो नहीं तो शादी नहीं तो क्या बोल रहे है दिखाई यही है दिखाई नहीं है दिखा नहीं है कि तुम शादीशुदा हो नहीं तो मोगथां स्टप साइलेन्ट अके होनदों हनै 1K जाना थानाय मानसि दा 994ल' थाबाय हाहा मिनिना मिरिदिमारि बोराय बुरिनि गोसो थोलायनाया गारलायनो हाया फ्रेन्ड हायेन दादा आजि 19 अन हुआ है आन हुआ है मा होनबावनो मेरिदिमारि आरोना बाराबो बारगासिनो नालाय माथो होनबावनो आरोना आबहावायाबो हायेन दादा आजि 19 आन हुआ है हायेन मिनिबाय मा खालामदों आब' नो मनसा गैया जोंहा आं कमेन्ट फरायगासिनो नै मन्जिला गुड मन्जिलि ना मन्जिला अ माइ गड अन्जु बाजै ब्लग हेल' फ्रेन्ड हेल' अन्जु वेलकाम आगै आंनि एलबियावहाय चेनेलाव गोदानबा सापर्ट खालामना होदो दे सापर्ट खालायो नोंजों थां आंखौ रायदों नोङो बोरो अबाव थांखो आयौ नायखोमागासिनो दं जोंहा बड' कार्टुना लाइक दान थेंक इउ बड' कार्टुन 54 गिफ्ट होदो मोन सानबा सिगां सोरनो आइदै थाम्फैया मंजुली मेरा आन नहीं हुआ जी मेरा भी नहीं हुआ कौन बोला है आन हुआ है प्रिया एनार सना होनदों सल' बाय हायेन दादा 622 ता और 605 हुआ है बा मालाय लोगोनै जोंहा नेहा गैया दिनै 10 साबस्क्राइब खालामना चेक खालामदो दासो 1K जानाया 994ल' थाबाय दिनै 10 जन आनसाब खालामना चेक खालामदोंमोन दासो 1K जानाया बिदिनो जायो होननानै मिनिहरबाय आरोना मेंख'आसो फुल सापर्ट मोनसिगोन माथो आब' हा हिर'सोनो मेंख'आसो फुल सापर्ट मोनसिगोन माथो आं दसेल' थानोसै दे नेरसोन मा खबरनो आयु कमेन्टआ थालांजोब्बायहाय राजु फुल सापर्ट खालामना फैबाय दे आंखौबो बेक खालामफिनदो होनदों राजु हाय होनदों प्रिया ओइ हायेन नों स्टार मेकाराव हाबनो मा होनदों इनारा आफेला कुनोथ' हायेन दादा आपके एलबी में क्या हुआ है ना अनसोमै बेक खालामफिनदों राजुआ मंजिला कोई बात नहीं होनदों अनसुमै अके सुस्मिता आ गया है सुस्मिता वेलकाम प्रिया ब्लाय मनज आंनोबो लोगो बानायना होनो हो मनज के साथ फ्रेन्ड हो जायो सुस्मिता थालिर फैबायनो मिनिहरबावबाय जाहैदों ओमफ्राय मिनिबाय मंजिला दीदी कम टू जॉइन अनसुमै ने मंजिला को बुलाया है कल भी करूंगा बिदाव आयु बिदावा बडी बिल्डारा मनज आंखौ सापर्ट खालामबाय आंबो खालामफिनदो होनदों अन्जु ब्लग थेंक इउ अनरेनेखिले अन्जु ब्लग मंजिली सोना आं थांसै दे नेहा दे थेंक इउ बाय गुड नाइट मंजिला कितनी बजे दादा सुस्मिता न' जानोबा होनदों बोरावहाय थांखो थालिरा होनदों राजु हाय मा होनदों
एनके हिटलार गेजेरावनो दंथ'यो खबरा होनदों। बिदाव लोगो जादो दे होनदों। अ दे प्रिया नेहा गैया होनदों। बाय बाय फिसाजो लोमजादों आरो लोगोआव CID दं। ए दे एनार स्टार मेकारा बेसे फिसा मोननाय ब्र'? एनार स्टार मेकाराव बेसे फैसा मोननाय ब्र' होनदों। बिदाव आंजों बाजै दहाय थानो मोनासै सरि खामानि मावदोंमोन उनाव नायनो नागिरबा लाइभआनो बन्द जाबाय होनदों। मंजिला अनसुमै जी कितना ID है बोलो बोला है। प्रिया ब्लु खालाम सिस्टार हायेनखौ नायहैनि जागोन प्रिया आगै। राजु सोर लोगो गैया बुंलाय होनदों। सुस्मिता मेरा एक ही ID है बोला है। इनार हायेन एसे मोनसाबदों गावनि आन्था होनदों। हायेन सिनायो हायाखै आं होनदों। प्रिया आं हिटलार ले जाम्बि होनदों। गाज्रि मोननाङा दे सना दिनै थानो हाला होनदों नेहाया। जेबो नङा दे। सुस्मिता आंना गोदानसो बावाखै खुलिनाया स्टार मेकारा होनदों। गुड नाइट अल फ्रेंड गुड नाइट मंजिला। ओके अनसुमै जी ज्वाइन करो हम भी कर देते हैं अभी फुल वॉश के साथ। थेंक यू भिडिअ'आव नाय सिस्टारजो रोजाबनायखौ आपल'ड होदो आरो ललिताखौ होनदों। नेहा होनफैबाय नै नेहा थांसैनो थांबायसो होनदां। दस टु दस काम हायेन बहानि बासुगावनि नामा होनदों। हेल' हायेन होनदों अनजुआ जोंहा। अनजुजोंबो लोगो जादों। मंजिला दीदी कमेंट चेक करना प्लीज वेट सम टाइम एंड बेबी ब्लू हो प्रियानो ब्लू होखाबायथ' आङो। हायेन दादा हमारी वीडियो शेयर करिबा 1K करना है दादा। ऑन थैंक यू एनआर ऑन रहने के लिए राजू वीडियो गोदान होबाय नायदो होनदों। ऑन मेरी दैमारि बाय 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 गुड नाइट। स्टार मेकाराव लाइभ टुगेदार होनाया गोसोआव गैया नामा हिटलारखौ होनदों। ओके अनसुमै होनदों फुल वॉच करो अनसुमै जी। मेथा गुड मॉर्निंग अभी तो मॉर्निंग ही नहीं हुआ है गुड नाइट है फिर भी एडवांस गुड मॉर्निंग मेटा कहाँ से है आप कौन लोग है कमेंट करो प्लीज। अरे थाम्फै आं हरजोबायलै सयथि अनजु फैबाय हेल' बाजै सदा होनदों। ब्लू दीदी ओके मंजिला जी ब्लू दीदी आमिने हायेन हमनो हायासै आं मानसिखौनो थिल'गावनि नामा नों होनदों। स्टार मेकाराव नोंजों टुगेदार लाइभ फैदोंमोननो प्रिया हिटलार नाम लानानै। अनजुआ मा होनदों नामखौ सोलायबाय हायेन होनदों। हायेन आं 5000 मोनदों। र' प्रिया होनदों मेम जी क्यों हंस रहे जी अनजु बाजै सापर्ट खालामबाय आं
आंखौबो बेक खालामफिनबानो जाबाय होनदों आरोना अनसुमैया जोंहा कापखौनो लाबाखैलै मुलिया मालाय माजों दंबावो फैसाबो मोनो नामा सिस्टार माबा एनाराखै खोथा हरलाय खनलाबायनां गाबोननिफ्राय जायाफ्रामानो मोनोबा मैसो गारांखौ लानानै सोर सोर लोगो गैया लोगो जादोनो आयदे लोगो जादो बयजोंबो गावजों गाव थाबनो आंनि भिडिअ'आव मबाइल नाम्बाराव फन खालाम प्रिया होनदों सिस्टार आंनो फल' खालाम गाबोन स्टार मेकाराव हाबना आं रोङाहाय स्टार मेकारखौ जेबो हायेनासो फोरोंहरगासिनो हायेनजोंसो रायज्लायहरनांसिगोन औ हायेनलायनो एनारसोहाय एनार फंबायखौसो हायेन होनफ्लांलायलांबाय जोंहा बावलायलाङोहाय नामफोरखौबो कनफिउस जालायलाङो गान खननांगौ ना माथो आयौ मा जाखो बे मबाइलालाय मानो बेटारि ल' जालाबायखो मासे फाफिहाय नों र' बोरो आब' जास्टिन दैमारिखौ सापर्ट खालाम होलाय अननानै जास्टिन दैमारि बहाथो सोर जास्टिन दैमारि फैदों बेहायलाय जास्टिन दैमारि फैयाखैथ' लिंक होआबा बोरै सापर्ट खालामनो आगै मोगथां लिंक होनांगोनथ' लिंक होबासो बयबो माबागोन होनबाबो होननानै होनसां जास्टिन दैमारिखौ होनदों जोंहा जास्टिन दैमारिनि जानानै फैदों मोगथां आगैयाहाय मोगथां आगैनि जायनो सापर्ट नांगौ बे जास्टिन दैमारिखौ सापर्ट खालामबानो जाबाय मोनो आब' होनदों मोनोबा गाबोन खनलाबायसै आं मैसो गारां लानानै एस आइ फेमिलि मन्जुलि बाजै होनदों जोंहा एस आइ फेमिलिया औ आगै मा ओंख्रि जानानै फैखो हाय हिटलारले प्रिया होनदों आं हिटलारलै प्रिया होनदों हिटलार दाहोन जोंनि न' खाथियाव हिटलार नाम दं एनआर प्रडाक्सन मिउजिकआनो फोरोंदों आंखौबो र' आंबो बेजोंनो सोलोंसै गिफ्ट कालेक्सन खालामनो रोंनांगौ आब' हाब आं बिदिखौ खि रोंगोन जाम्बि मानसिया अंशुमन जी रिटर्न कर दिया है हैन बहानी ओके बाय बाय गुड नाइट मैम जी ओके बाय बाय द बेस्ट हाय प्रिया बोला है द बेस्ट ने एस द बेस्ट हाय प्रिया बोला है एस द बेस्ट वेलकम मेरे एलबी में अंशुमन मंजिला ओके बोला है एस ओ बोला है द बेस्ट सोरनो लोगो नांगो दे नो सोर जालाखै बिलाय सोर नोङो ना नोंहाबो चेनेल दं आंनि चेनेलाव गोदानसोना नोंथ' गोदान नङा मा नामफोरखौ सोलायबाय थायो नालाय गावस्रा मोनथिलायलाङा आं दासो फैदों बाजै दे जेबो नङा आगै मा ओंख्रि जानानै फैखो खिथाहरदो माजों फैखो नों दा सफैलायनायलाय ब्रह्मपुत्रजोंनो सिफुंजों फैखो दाय आं जागोन आं जागोन दां प्रिया नोंखौबा सिनायबाय होनदों पूनम सोमली ब्लॉग नमस्कार दोस्तों सभी को नमस्कार पूनम सोमली मेरे एलबी में स्वागत है आपको मेरे एलबी में फर्स्ट टाइम है तो मेरे चैनल को सब्सक्राइब कर लेना और बैक चाहिए तो फर्स्ट वीडियो पे कमेंट छोड़ के जाना ठीक है पूनम हा 10,000 आईडीज दंमोन आंहा डन कर दिया है सपोर्ट कर दिया है ना आंहा बायसो आं सिनायालै होनदों कैसे हो सभी भाई बहन ठीक हो सभी के अनसुमै होनदों हेलो दीदी हेलो ओइस बहानि होनदों अनसुमै भाभी क्या कर रहा है अभी बोला है पूनम सभी को नमस्कार ठीक है मेरे सब्सक्राइब करो पूनम मैं भी सब्सक्राइब करूँगा आपको पूनम जी मुझे
पेसाना बोला है नमस्कार बोला है सिफुंजों फैदों बाजै सिफुंजोंसो ओंखायनो लेट सफैदों एसे सापर्ट खालामदो फ्रेन्ड दोङो कौन है हेलो मेरे को सपोर्ट करो पूनम जी मैं भी सपोर्ट करूंगी आपको ऑन खयथा सपोर्ट खालाम हरनायले सना 54 जाबाय 49 मोन दहाय 50 मोन मोनब्रै डिजाइन खालाम हरबाय नामा नोङो एना रागा खिथाहरलाय राम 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 प्रिया नों आंनि भिडिअ नायबासो सिनायगोन नो प्रिया दीदी डन कर दिया है चेक करो और रिटर्न भी कर दिया 1 मिनट 32 सेकंड का वीडियो में कमेंट ओके दीदी फुल वॉच कलमना ज्वाइन जाफरी ओके पूनम जी मैं भी आपको सपोर्ट करूंगी ये लो कर दिया है और वीडियो कल मतलब बाद में जब एलबी रखता हूँ तब बाद में देखूंगी अभी एलबी चल रहा है ना मेरा इसलिए खाना खा लिया हाँ खाना खा लिया एसे फेमिलि आं नोंखौ सपोर्ट खालामबाय एमेन आंखौबो बेक खालामफिनबानो जाबाय मेरा लिंक है पूनम चमेली ब्लॉग मैं मिला है आपके चैनल में जाके सब्सक्राइब करके आया है ऑल नोटिफिकेशन को भी ऑल देख के रखा है मा बाखो आंनावलाय नम्बर आंनि बिखा बिख्लो हेलो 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 प्रिया दीदी रिटर्न करो प्लीज प्रिया रिटर्न खालामनो नो मंजिलाखौहाय मुझे ज्वाइन करो सभी भाई बहनों बोला है हेलो दीदी नमस्कार भाई बहन बोला है सिगाङाव 17 दिनै साब्रैजों खालामदों थेंक इउ नों अनाबा सोर अनबावनोहाय आंखौ नोंल'सो अनसै फार्स्ट पेमेन्टखौ नोंनो हरसैलां दे हाय दे मुलि लोंसां एना बे गिफ्ट दं नोंहा होनदों एना बेसेबां गिफ्ट दं नोंहा होनदों प्रिया दीदी नमस्कार बोलाय आं थांनोसै दे आब' उन्दुनो ओंखारसोबाय दे आगै दे हेल' ब्लुखौ बोखारदो दे दे जागोन दे हायेन दादा आप जॉइन हो प्लीज सभी ज्वाइन कर दो पूनम फैमिली के साथ भी फ्रेंड हो जाए गोसो थोयोब्ला बेकार कमेन्ट आं फराया बेखौ अनसुमै लोगो खालामबाय ना अलखा होनना सोंदों नै बाय बाय गुड नाइट बाय बाय गुड नाइट राधे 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 चलो मैं दवाई खाती हूँ रे हायेन अलखा जोंहा होनदों 1 2 3 4 5 6 7 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 दे बेखारब्ला बाय बाय ओमफ्राय माथो बिदि होनहरखो आंहा फरायनो उसुबिदा जायोना सोर नोंलाय सिनायाखैथ' आङो नोंखौ खि गोरानसो नामा
अनसुमै बाजैहाय होनदों। सोर सोर सापर्ट खालामदों खोन्थाहरनो एसआइ फेमिलिखौ। आं आंनि आइडियाव होना लाजोब्बाय हायेन गिफ्टखौ डायमन्ड बारायनायनिनो। मंजिला हाँ मैं सपोर्ट कर दिया सिस्टर चेक करो बोला है हायन। अच्छा प्रिया दीदी हेलो प्लीज कम। हाँ एसआइ फेमिलि ब्लग बा मालायसो मा ओंख्रि जानाय हाय फंबाय होनदों। कमिंग सुन अब 1K सपोर्ट अब अबिनाश थेंक इउ जानायालाय जानसिमोन जा खमायोहाय 62 थांबायमोन अबिनाश दिनै 11 जन लावबाय मा खालामनो आरोना। मंजुला दीदी टेंशन ना लो। मंजुला हेलो बोला है। पूनम दीदी खाना हुआ क्या बोला है। हाँ भाई खाना हो गया बोला। मा ओंख्रि जाखोमोन नोंसोरहा? सबाय बिमाजों बिफाजों एवनाय। नोंस्रालाय मा ओंख्रि जानानै फैनायलै अबिनाशआलाय? एनार भाई डन कर दिया है चेक करो और रिटर्न भी 1 मिनट 35 सेकेंड का वीडियो में भाई आप मेरे लिए ऑल है बोला है। मुलिया अबे नोंना ओइ खोनायाखै मुलिया अबे होनदां मुलिया अबे होनदां लोंगासिनो दं आं लोंग्रोदों ओमफ्रायसो नोंनो होगोन ना मा हास्लाबा हास्लाबा नोंलाय मानसियालाय। नैबे खै नाम्बार जाखो 1 नाम्बारखौनो गालांबाय आंहा। प्रिया भिडिअखौ नायलाय होनदों। सर्ट फिल्मखौ खालामासै नामा नंगौ मैया रबाराव खालामा बि मिथिबाय थायालां सर्ट साट आंना इउटुबा बारायबानो जायो आं मालायखौ मिथिला। नोंनि प्रडाक्सनावसो मावहैसैलां अबिनाश र' आं मोदोम हामहोग्रोनि दे गोरलैनो मोसाहैनां नोंनियाव। मुलि लोंदोंहाय आङो हायेन सोरनिखौ होनदों। मुलि लोंगासिनो आं नै राम राम राधे राधे हरे कृष्ण। सामस नैया बे मुलि गिदिरा बे सोर प्रडाक्सन हगारगोन भिडिअखौलाय गावनियाव हगारा बियो गावनि चेनेलाव ललिता ओरैसो मा होनदों ललिताजों रोजाबनायखौ आरो आब' इन्स्टारजों रोजाबनायखौ होनदों। 2 मिनिटनिल' प्रिया नायलाय होनदों बर' थांनोसैलां थाथ'दो देलै आगै बर' कार्टुन गुड नाइट।
ओमफ्राय बेखौ खनथाम लोंदों नों बरि जानायखौ हो खोनाबाय खनथाम लोंदों बरि जानायखौ ओमफ्राय मा दंबावो 4 नाम्बार दंबावो ना 3खौथ' लोंखाबाय 4खौ माला लोङा थाव होनानै आन्दायहो 4 नाम्बार दंबावोना नै 1 2 3 4 हायेन नोंनियाव नामा होनदों आंनि कमेन्टआ बेखार होनलाय बेखायनो आं ओंखारबाय दे बाय बाय आरो फैलानो सोरलै नोङो गोदान नाम लानानै फैयो केस्रा नाम लानानै फैयो ओमफ्राय फरायथावा माथावा जायोना ओरैहाय सोर नोंलाय मेन आइडिजों फैलाय मानजिनां नोंखौहाय हायेन नोंनियाव नामा खि गोरानसोखा बे हायेन नोंनियाव नामा होनदों ओमफ्राय औ हायेननियावनो माइल बियावल'सो फैखो होनदों मा लाइभआवसो कमेन्ट होना फैखोनो अफिसियेल राजना 33 भाइरल शॉट हेलो दोस्तों हेलो ऑफिशियल मेरे एलबी में आने के लिए थैंक यू मेरे को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कीजिए मैं भी आपको बैक सपोर्ट कर दूंगी ऑफिशियल रजना सब्सक्राइब करो मेरे चैनल को न्यू कम 50 एक्सचेंज हेलो दोस्तों हायेन नोंनि चेनेलाव नामा होनदों नै जासुलाया दासो फैदों जोंहा हेल' मा ट्रेनजों फैखो जासुला अबे ट्रेना एथ' लेट जाखो ब्रह्मपुत्र ना सिफुं हेल' होनदों निउ काम 60 एक्सचेन्ज एस डाब्लिउ पेज मेरे आंनावहाय 10टा आइडि दं आगै एक्सचेन्ज खालामनो हागोन दे नों गोसोबा आगै प्रिया होनदों राजबीर के ब्लॉग हेलो वेलकम मेरे में स्वागत है आप लोगों का हेलो दीदी नमस्कार भाई नमस्कार सुनने आं थांबाय खनसेनो 20 माइनास जागोन सोरलै खिथायाबो मामासो होनबालाय एनारसो नामा एनार आगैसो नामा मानो गाज्रि नाम लायोलै एनार आगै मेरे घर में जाओ सभी भाई बहन खि जासुलासो माबासो जासुला खि गोरानसो खाथार बे मेरे घर में आ जाओ सभी भाई बहन पूनम जी डन कर दिया है चेक करो और रिटर्न भी फुल वासेंड हाय ओके दीदी बोला है हायेन आइडि हरनो होननाया बोरो नांगाबजों हनै सुस्मिता मोसाहारि खाम 20 से नोंनि अनगा बोरै थांना थानो होनलायबाय हनै बाय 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 20 से आन करेगा ना 30 से आन करेगा आपकी मर्जी में क्या कर सकती हूँ आपको इतनी गंदी कमेंट लगता है मैं क्या कर सकती हूँ बोलो तो कहाँ से हो सभी भाई बहन अके ओइस आगै आंजों 10 जों एक्सचेन्ज खालामनो हागोन नों गोसोबा आरे आथिं साबायहाय सामसबो लाबोआखै माबा लांलाय लाबोदों वीडियो वॉच करके सपोर्ट करना बोला है गुड नाइट दोनैबो सुस्मिता आं उन्दुबायसो दे दा हराव हरनोसै दे 2टानिफ्राय डिउटि दं फ्रि फुल टाइम खालामना 10टा होनदों आं मा गाज्रि कमेन्ट होनो आं गोसो होनदोंमोन होनखो दे आं गानसो खनदोंमोन गान खनदों होमबाबो ना आं बोरैबा मोनो हो आखाइ नांगोन नै ओंखायथ' मा बायहेरायावसो गोलैबाय खुवा ओरैनो गान खनदोंमोन ओमफ्राय आङो फरायनो बोरैबा मोनोना एखे आरो खाथियाव CID दङना जोंनिया हनै CID गोनाङाव बिदि फरायनो हायाना आङो
पूनम जी रिटर्न करो अभी प्लीज। दीदी मैं आपको कॉल रिटर्न करूंगी। मोनू वेलकम वेलकम मोनू। हाया ओंखारबाय नामा होनो प्रियाया? मानसियाथ' सोर जाखो खि गोरानसो नामाब्रा? गैलाना नोंनिया मुलिया? बे गान खननायखौल' सैज्य खालामनो हायाबा आं उनावथ' माबायदि कमेन्ट फैगोन अबस्था अब्लाथ' रागासो जोंगोन माथो। औ दाख्लि हेड कमेन्ट फैदोंमोन मनेराम बर' नामा इमान गाजा गाजा लिरहरदों आंनि कमेन्टआव। सोरमोनथाय दाबो हमनो हायाखै सापर आइडि खुलिनानै जा बोरैबा बोरैबा लिरनानै हरो। गाज्रि गाज्रि लिरना हरदों आंनि बे माबायावहाय रिल्सआवहाय। ओंखायनो आं ओरैबायदि जोंदों आरोना बे मानसिखौहाय। ओमफ्राय आं बे मानसिखौ स्क्रिनसट खालामनानै दोनखाबाय। मालाबा हेड्स कमेन्ट फैयोबा बुंफागोन आरो आं बेखौबो। ओंखायनो आं दिनै चेक खालामदोंमोन गुगोल क्रोमाव वाइटिआव। आच्छा दीदी। सनी पीपी गेमिंग हाय वेलकम सनी पीपी गेमिंग। न्यू फ्रेंड वेलकम। मेरे एलबी में मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कीजिए प्लीज सोनी पीपी। मैं भी सब्सक्राइब करूंगी आपको अगर चाहिए तो। हाँ माख्रि आरे उन्दुनोसो हांसिनसो साजोबलायबाय आंहा। न्यू फ्रेंड वेलकम बोला है हायेन आं दासो सिनायबाय होनदों दासो सिनायबायनो बाव हायेन दादा 27 हाय दाबो उन्दुवाखै नामा? उन्दुवाखै आगै रायलायगासिनो नै। सनी कितनी आईडी है बोलो। र' क्रिम लांफैग्रो दालां। चार्जाराथ' आंनिया बैयावसो थाबायहाय चार्जार लायफिननांसिगोन। मा होनदों जोंनिया हेटारफोराथ' थाखायो बेखौ गोसोआव जेबो साननो गोनां फैया। नों ससियेल मिडियायाव फैबाय जेब्ला नोंखौ मोजां मोनग्राबो थागोन गाज्रिबो थागोन अब्लाथ' जोबोद बुंजाबाथ' मा जाबावगोन दुखु मोनगोन नङा एक्सुवेलि दस्रा टाइमाव आलदा हो आगै नोंबा सोरमोन आं सिनायासै नोंनि आइडिखौहाय दस्रा टाइमाव आलदा हो आगै दिनैहाय माने आंनिया हासबेन्डआ खाथियाव दङना ओमफ्राय माबाबा गाज्रि सन्देह खालामजानो गिनानै आं फरायनो हायाखै आरोना नों दुखु मोननो नाङा बिदि माबानायखौहाय मा होनबावनो आरोना आंबो बे बाथ्राखौ फैनानै नै रुम मोनसेयाव फैनानैसो होनफैदों आरोना ओंखायनो हाय नों स्टाडि प्रग्राम खालामबायना होनदों सोर जयेन खालामखो गाबोन 5 खालामना दोन रिटार्न खालामगोननो सुम सेन ब्लु होलाय सिस्टार ओइसखौ सापर्ट खालामनो अके माला फैयामोन बेलाय सुमिसेनालाय दहाय फैदोंमोन ना सुमिसेन आंजों साबस्क्राइबानो गैबावा नै सुमिसेन आंखौबो साबसक्राइब खालामदो खालामाखैबा भिडिअखौ दाहाय नायगोन आं ओमफ्राय जॉइन कर लिया आपको ओके मैं भी ज्वाइन करती हूँ आपको ओके नोटिफिकेशन ऑल में देख
दिया है मैं। चलो मैं चेक करती हूँ मेरे को सपोर्ट किया है कि नहीं। कोल कोल घूम रहे मेरा नेट। 52 ये नारा गई 54 52 लॉस है नहीं। अरे तो फिर कौन सपोर्ट किया है मेरे को? सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट कीजिए। सपोर्ट नहीं किया है आपने। ऑलरेडी 54 था मेरा, आन हुआ है 2, ठीक है मान लिया मैं, और आपने सपोर्ट नहीं किया है। अरे भाई अभी तो कैसे फुल वॉश करूँ मैं बाद में एल भी रखते ही देखूंगी ना, फुल वॉश करेंगे ना। हाय नांबो स्टाडी प्रग्राम दं जुननि 25 होनदों। हेलो सिस्टर हाउ आर यू एंटरटेनमेंट वाल आ गया है। आई एम फाइन एंटरटेनमेंट वर्ल्ड और आप कैसे है? हाइन विदेश प्रिया आं खालामाखै होनदों। मोजां खननै जाबाय नोंनि लाइभआव फैनाया। आं मैयाजों खननै जाबाय नोंनि लाइभआव फैनाया। आङो सोर नों खोन्थायाबो मेन आइडिजोंबो फैया। मेन आइडिजों फैनानै लाफैना। निउ फ्रेंड वेलकाम बोला है सानी डिउटी ओवर स्ल'बो खननो मोना जाबाय अनलाइनाव होनदों। डिउटी अभारलै सल'बो खननो मोना जाबाय होनदों। मोगथां माइनु फेट्स थाइलेण्डनिलै आब' मायालाय मोगथां सानि जि कैसे है जैन की। आयु सासानो हाबाखै नै फाग्ला चार्जारा दासो हाबदों। फैदा बाबा सिनिफ्राय जिनोसै मा नोङो दैसा। नों दैसा मंजिल आपको नहीं किया दीदी मैंने आपको डन कर दिया है। ठीक है डन कर दिया है। तो पूनम जी दा रोजाबाखै होनदों मंजिला आपको नहीं चेक कर दो दीदी। ठीक है 20 बार मेरे को दाख्लैसो मोनसे रोजाबदोंमोन कोई आन किया होगा। चलो दीदी चेक करो। ठीक है नहीं चाहिए। पूनम जी ओके जी। प्रिया बै नाम्बारा नोंनि नामा हाया होनदों। क्या हुआ बोला है आं हिटलार्स आरो हारसिङै चेनेलजोंल' अनलाइन रोजाबो प्रिया होनदों। हेलो ओ गए प्लीज काम मेरे घर में बोला है ने आं आंनि अरिजिनेल आइडिजों थांथ'ला
मानो खोन्थाफैदो नोंसोर। मैं सबको रिटर्न करूंगी। एंटरटेनमेंट में टू पॉइंट सिस्टार। ओके हायेन हमनो हादों आं नोंनि गारांखौ होनदों। पूनम जी आओ। कहाँ से हो पूनम जी बोला है। सानी जी कितना आईडी है बोलो। पूनम आ जाओ मेरे घर में। हायेन प्रिया दासो हमनो हाबाय। इस्तार आब' आरो ललितानि मोखांखौबो नुबायना होनदों। ब्लु खालाम सिस्टार। ब्लु अफ खालाम। अके हेल' दों हायेन दों। सोरबा स्टार मेकार राव रोजाबोबा इउटुबाव आपल'ड होनो हागोन जयेन जा होनदों। काम on friend, I am ready to return for gift। इंटरटेनमेंट वाले ने बुलाया है, किसी को फ्रेंड होना तो फ्रेंड हो जाइए। टूरन रिटर्न बोला है सनी ने। काम एक्सचेंज 50 से हायन ने 3 आईडी है बोला है। इंटरटेनमेंट 28 लाइक थैंक यू। हायेन हाबोथ' स्टार मेकाराव होनदों। मायुपेट आं थाइलेण्डनि सासे सिख्लानि नाम आब'। बेजों SMS खालामदोंमोन आं। दे प्रिया अभार बेखायनो अनलाइन रोजाबो सम मोनाखै होनदों। अभार डिउटी हायेन अन आंहाबो थांथ'वाखै होनदों। पूनम जी आपका कमेंट नहीं मिला है होनदों। सनी के स्टार करो। काम ऑन फ्रेंड के क्या होनदों। ओ मेन्स के बोरै जाखो। सरि दे आं उनाव फैगोन आं अरिजिनेल आइडिजों। फैदो खिन्थु दिनै नांथ'ला। फैदो खि गोरानसो ना नों। साननि जे 3 से करते हैं बोलो नो। गोथांनि लामा होफेराखैमोनलांनो माखो गोथांनि लामा। इंग्लिश मेकारनि एक्स गेले। इंग्लिश मेकारनि एक्स ना सोरनि एक्स। हायेन बेसे खामानि मेथाइ दोंसेयाव होनदों। खामायनाय मेथाइ दोंसेयाव होनदों। हाँ अभी 1 से 2 पापा और भाई के फोन से बोला है सनी पीपी ने। प्रिया 5,700मोन किन्तु 3,200ल' उइद्र' खालामदों नोंलाय होनदों। आइ एम सरि दे दानो आइडिजों फैनांगौब्ला एसे उसुबिदा जागोन। दे नोंनि गोसोसै आरोना। सानि के स्टार ग्र' होनदों। बोराबबाय थाफ्लांदों कमेन्टआ सरि दे नो। बोरैबा थांफ्लांदों कमेन्टआ दे सिरि दे सरि दे नो। दे जेबो नङा दे। ओमफ्राय हायेन एलबाम दिहुनखादों नामा होनदों। मेरा फोन नहीं है हाथ आया तब कर दूंगा। समझी 1 से कितना है होनदों। जों सानै फैदोंमोन लाइभआव।
निथुमनि सिनेमा निथुमनि निथुमनि आगैसो नामा खोन्थालाय प्रिया एलबाम दुनिया दिहुनाखै र' गोदान रेकर्ड खालामनो सानदों नों प्रिया आयेन 7,000 बिदों नों सानि के कल करूंगा होनदों गोथांनि लामा आंखौ सिनायदोंना होनो सिनायदों सिनायाखै खिन्थु नोंजों आंहा लोगो दङ आरोना चेनेला सोलायनानै फैलायबाय खोमा नोङो नोंजों लोगो दङ आंहा नै भिडिअबो नायदों नैबेखौ भिडिअबो नायदों आरोना सोर जाखो बेलाय बे गोदान सानै फैनाया ब्लेक राइडार आरो बर' राइडार बे गोदान सानै फैनाया बे गोदान सानै फैनाया सातस' बहा नांगौनो सानो हाबाहाय चार्जारानो दोननायनि टाइम लानासो असायब खाथिसिन लेटसिन बियो बबे ट्रेनजों फैखो नोंलाय दासोलाय खानसंजंगा स्टार मेकारनि 90 सिनायो चेनेलखौबो होनदों हायेन स्टाडि रेकर्ड खालामगोन जुननि 25 आव होनदों नों गला असायब आब' नों गला आंजों लोगोफोरसोमोन असायब माया लोगोफोर हायेन चेनेलजों आंजों रोजाबगोन एबारनो दे आदसा रेकर्ड खालाम आंबो 2000 एडभान्स होबाय दोंसे खननो होनना सिगां 60,000 होनना रोजाबदोंमोन दोनैथु दं गोथांनि लामा आं इयुन बर' इयुन बर'सोमोना सोलायबायना नों नामखौ होमबा 2000जों जायो रेकर्ड नामा होनदों चेनेल गेदेरफोरनि सोमोन बे सानैया आं लाबोदोंमोन चेनेल गेदेरफोरनि सोमोन बे सानैया आं लाबोदोंमोन माथो जानो लाबो दे जेबो नङा आं रायाखैना रायदों सोरखौबा 60,000 आव जायो होनदों प्रिया हायेन होननानै बुंदों आरोखि ना आं सल' लिरनो रोङा बेखायनो नङाबा रेकर्ड जाबायदि खालामगौमोन ना 1 लाखनि रेकर्ड खालामगौमोन होनदों हायेन दादा लगता है कोई जॉइन नहीं मिलेगा गोथांनि लामाया एयारपर्टआव आराम करो होनदों असायब नोंखौ लेंबोदोंमोन आं असायब गान खनदोंसोमोन सोर गान खनदोंमोन आङो बे माबासो दा आलदासो दा बोरै सोरखौ होनलाबायखो आं बुजिनो मोनाखिसै आङो गान खननायालाय नों आंनिखौ सना बोरैबासोमोन नोंसोखा बियो नोंनोखा राइडार थगायदोंना नोङो आंखौ नोंनोखा
मा खालामदों आब'नो कमेन्ट फरायगासिनो आगै नै नोंसिनि सनारा मा खबर होनदों बा सनाराम लोगो बेहालाय एहंनो गोजौआव फैदोंमोनथ' सनाराम अफिसियेल 10K हेल' हाय हाय वेलकाम वेलकाम सनाराम बिदिनो हाय एन्सार होनना बुंदों आं नङा असायब होनदों नोंनो ब्लु होलाय दे होबाय दे सोरफोर गोदान बा जयेन जा कमेन्ट हरना दोन अननानै होननानै बुंदों आरोना आं थिनहरदोंमोन सैमा आब' सायबन आं मा होनखो सोरखौ ओमफ्रायलाय आं जेबो होनाखैना सासे मानसिखौल'सो होनदां एसे माबा गान खननायखौहाय आं गान खनदोंना मादों मिथियाना आं थिनहरदोंमोन लाइक दान थेंकिउ लाइक होनायनि थाखाय प्रिया इउटुबाव एसे फैबाय आरो होनदों नेटाबा दंना गैलाहाय आंनियाबा भिडिअ रानिं खालाम प्रिया सम सम होनदों थाम्फै हाबजोबखो ना माखो भिडिअ रानिं खालाम प्रिया दैमारि आं बुजियासै होनदों प्रिया दैमारि बुजियासैनो फाग्लि आब' थाब 1K खालामनो थिनहरदोंमोन आं होनो खालामदों रावबो 1Kनो आंखौ सापर्टखौनो खालामाखै रावबो 53ल'ना नै गोदान गैया नामा गाइस मोनदों निउस चेनेल सनाराम भाई होनदों गान खनग्राया बेनोमोन असायब होनदों नङा बे सोरनिबा सापर आइडिसो नङा जयेन जादो बयबो होनदों सोनाराम जी डन कर दिया है चेक करो और रिटर्न भी बाजैया भिडिअ नायथारा माथो नोंनिखौ नायनाय जायाखैदालां आगै सोर सोरनिखौ नायथ्रनोब्रा नटिफिकेसन हाबफैजोबसै नायनायानो जायाखैथ' आरो नै नायगोन दे एबारनिफ्राय मा जाखो मानो गिदिंबाय थालायखो दे चेनेलानो गैया नै बिनिया चेनेलानो गैया जेराव दादा गुड नाइट लाबोबाय आं लोगोखौ बेसारा अन्थाव बाथाव गान खनदोंसोमोन नो चेनेलानो गैयालै बिनिया आं मिन्थियाखैना आरो मनिला दीदी 3 month टारगेट 1K होबो आमार चैनल कैसे सनाराम जी रिटर्न करो प्लीज ऐसे इज द बेस्ट नोंखौ सापर्ट खालामबाय आं होनदों केके गुड नाइट दीदी होनदों प्रिया नोंहा बेसे आइडि दं होनदों ओ दादा आपका बहुत आइडि है ना इसलिए होनदों जागोन दे प्रिया आंहा मोनबा चेनेल रिटार्न खालामगोन नों बहानि होनदों आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गोथांनि लामा नोंलाय बहानि खिथाहरदो गेदेर चेनेलखौ
लिंहरबाय आं होखारहरबायसो मोनथिखौलाय होखारहरखागोन ना जाल गान खनदों ना मादों सोर मिथिगौ आं गान खननि दे होननानै मोसानाय पिक्सार हरनांगौ ना सोर मिथिगौ गान खनदों ना मादों only one लो मंजिला आपको और एक दूंगा 65 टोटली ओइस दा बेस्ट आंनोबो हरदोब्रा आंबो हरफिनगोन होनबायना 10 जों एक्सचेन्ज खालामनि ओके दादा ठीक है मुझे तुझे सपोर्ट करके अच्छा लगता है मेरा और कुछ नहीं ड्यूटी ओवर है होनदों मा ओंख्रि जाखो सबाय बिमा एवनायसो दहाय साननिसोमोन ओंख्रियानो सबाय बिमा एवदों आरोना मोनायावहाय प्रिय दीदी कल पर आईडी से ज्वाइन करते हैं बेस सोर बेलाय हायेनसो खोमाना होनदों जब फ्री होता हूँ फ्री आप के साथ रहता हूँ साइबा आब'नि आखल आइदे साइबा आब'नि आखल बजायदों मकरनाम चौधुरी कैसे हो भाभी जी ठीक हो हेलो आब' आं फैफिनबाय दे आगै दे खाना खाया है भाभी जी हो गया है भैया किधर है भाभी जी है सो गया है मंजिला रिटर्न करो दो से मोय ओ बेग दिसे मोय कैसे सुस्मिता मोसाहारि माथो एकथाल' हरखा होनदों लिंक हरनायाव हाबलाय लिंकआ बोरैथो हरफिन दे आप ठीक हो भाभी हाँ कंचा को का है भाभी आसाम से हो आब'आ दाबो उन्दुनो ओंखाराखै नामा आब' उन्दुनो ओंखारबाय आच्छा दादा उन्दुनो होननाय मानसिया माथो गोदान आइडि लाना रायलायबाय थाखो होनो सोरखौबा मानजि हरबायहाय हनै आच्छा दादा होनदों सुस्मिता 15टा हरगासिनो 2 निफ्राय डिउटि दं होनदों ब्लु हो बोखारबायसोमोन आंहा आं हरला होनदों बुंख्रबबावबाय नै सासे 10टा आइडिजों सोर सानैजों बेग लादोंना लायाखैमोनलाय सनाराम अफिसियेल 10टाजों 10टा लादोंना लायाखै सार्चआबो क्रमाव सार्च खालामबाबो ओंखारा लायाखैमोन दां बाजै लायाखैबा हरदो दे आंबो हरफिनसै गाबोन हरगोन आरो आं दिनै हरनो हानाय नंला बिराद उन्दुनो ओंखारगोन आरोखि आङो दा लाइभ दोननाय लोगो लोगोनो हरबाय असाध्य बेनोमोन गान खनग्राया बर' राइडार दै फैयाखै बे आंनावहाय फैयाखै आंनावहाय आं ब्लु
लाबाय थाला होनदों। अके गुड नाइट होनदों। सुषमा दे लानाङा होनदों। दोनदो गुड नाइट होनदों। जागोन दे बाजै कमेन्ट हर आं दे सापर्टल' खालामगोन। ओमफ्राय नैबे मेन आइडिजोंहाय मोनसे कमेन्ट हरनानै दोनदो फार्स्ट कमेन्ट माबायाव भिडिअ'आव दे नङाबा बावगोन आं 10 आइडिजों नोंखौ सापर्ट हरगासिनो होननानै लिरनानै दोन नङाबा बावगोन। ओइ गोसोफ्राबो गोसो माबासोखा थौलेसोखा कापसोखा गिलास नङा दसेनो बुङो। सोनाराम जी रिटर्न करो हमें नहीं मिला है। सापर्ट आइडि मोनबायानो मैयाबो फैदों बे मैयाबो बिदिनो होनदों। आंबो गाबोन 20ता हरगोन दे होनदों। आंनो गाबोन 20ता हरदो दे होनो। आंना 10ता दङ आंनियाव बेक खालामबानो माबा OSST दा बेस्ट आंनो 10ता हरबानो जाबाय आं 10ता हरगोन। बाय बाय सुस्मिता होनदों। दाबो उन्दुवाखै नामा आब'? उन्दुनोसै आगै उन्दुनोसै। बाय बाय अल फ्रेन्ड होनदों। बाय मनजिला मय कमेन्टस सो बुंजाहरबाय आब' असभ्यनि आखल लै आं थोनहरदोंनो। सरि दे 12ता आइडिजों बाजै गासै दे हरबानो जाबाय। आंबो बिहावनिजों हरगोन हासबेन्डनिजों हरगोन नानिनिजों हरगोन दे। आप रिटर्न नहीं किया है बाय बाय के गावनो लोगोफोरखौ लाबोनो थिनना लाबोबाय आं गेदेर चेनेल गोनांखौ उल्टा होनहरबायसो असभ्य बिब'नि आखला मा होनबावनो आरोना माने नंगुमै दंमोन खाथियाव नंगुमै ओमफ्राय आङो बिदिखौ फरायोबाना मालाबाबो लाइभ फैहोनाय नङा बे आंखौ लाइभआव नोंसोर बिदिसो होनो रायलायो होननानै बिदि होननाय जादों आरोना। ओइ आब' अखा हादों नामा? आब' हायाखै। भिडिअ नायदो एसे होनदों। बाय बाय अल जागोन हाय होनदों। से करो फॉलोअर्स आईडी से करो। हाय आंनिखौबो सापर्ट खालामदो नो। मान्दिल खालामखो खम जारला र' थुथुमा बय फैबावबा बांसिन दाव जाबावगोन नोंनो। पुर्निमा नों आंजों लोगो गैयाबा कमेन्ट हरना दोनदों। हाँ करेगा लेकिन वीडियो देख के सपोर्ट करना प्लीज। सोरनावबा 10 आइडि दंबा होनदों। नोंबो मोजाखै नामा?
जा हंख्रबायलै सासे थिगथारसै हंख्रनाया। सनाराम नोंहा मन' जायाखै नामा होनदों। आंना बिब'आ गावनो सापर्ट खालामग्राफोरखौ होनहरबासो फाग्लासो जागोन। थोस असाइब' बिब'नो। सरि जोंसार अफिसियेल बर' कार्टुन जोंसार अफिसियेलानो बर' कार्टुन ना। सानो हाबा गुड नाइट बाजै गुड नाइट। आंबो दोनखानोसै नै 9:30 जाबायना। दाना बेखौ बाद होदो असाइब' आब'खौ सिगिनांसिगौ। सिगिया उन्दुनोसै आं उन्दुनो ओंखारथारबाय। हायेन नों 10टा आइडि दं नामा होनदों। हायेन नोंनाव 10टा आइडि दं नामा होनदों। हायेनाव बारासो दङ। मोदोम मावलायलायनो सिगिनो नागिरदोंमोन आं। सिगिया सुदमल बल बिमा आंकोल मेसेज हरला। गर्लफ्रेंड बाय बाय बोला है। हेल' रायजो थोद सासानो हाबा मोरै जाखो बानायबाबो आं रागासो होथारबाय साजाखौनो। बेरफ्रुलायसिगोनसो आरोना।
सोलोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला दर खनायाव थाना दर ओमफ्राय गावनि हाथाय लोगो लाना मिनिहरोनो। आं उन्दुनोसै दे गाइसमोन, आं जा उन्दुगोरबाय, सरि दे। बाय बाय, गुड नाइट, सॉरी मैं बीच में रुक गया लाइव क्योंकि मुझे आज बहुत नींद आया है। आई एम सॉरी, कल वापस आना, इसी तरह हम मेरे को सपोर्ट करते रहना। सो आज के लिए मैं रखना चाहती हूँ क्योंकि मुझे बहुत नींद आया है, बहुत नींद आ रहा है मेरे को। बाय।